भिडिअ फैदों चेयारमेनफोर मिटिं खालामनानै बुंदोंमोन जे बे न'खौ जुदि जाय बिनि फिसारिया गाव गाव लुनो होननानै लुफुङाबा जेल जानांगौ होननानै बुंदोंमोन बिनिखौ गिनानै थुदों र' बानायगोन नै दासिमबो गैया नै दाख्लैबो सोंबावबाय जों जे माबोरै जाखो सार जागोन खालि जागोनल' होनो आरोखि गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय चिरां डिस्ट्रिक्ट रनिकाटा भिसिडिसिनि आन्डाराव बा थाइखाजरा ना थाइखाजरा भिसिडिसिनि आन्डाराव थानाय दा गभर्नमेन्टनि सरकारनि जाखिनि न' लुनाय बा न' मोननाय जायफ्रा व्यक्ति दिनै गोबां जाथाय जालांबाय थादों सोरबा न' मोनैनि कमप्लिट जायैनि आबाद मावदों बा मैथा खुबैदों बायदि रोखोम आबाद मावनानैसो जानायखौ जों नुनो मोनदों थ' बावहाय मा जादों बे थाइखाजरा भिसिडिसिनि आन्डाराव थानाय चेयारमेननि ना मा जामारदों बेफोरखौ चेयारमेनफोरा बा माबायदि मानो मोजाङै खेंफोरथिखौ होनानै होआखै मानो बुंजाबाय थानो गोनां जादों बे थाइखाजरा भिसिडिसिफ्रालाय जेरावबो नैबे रनिकाटा आन्डाराव थानाय जेसेबां भिसिडिसि चेयारमेनफोर दंना बेफोरो मानो बेफोरबायदि बुंजाबाय थानो गोनां जादों सिङाव मा मार दिनै बेखौ दिनै प्रमद बर'आ नुदोंना नुवाखै आरो रनजित बसुमतारिया मानो नायाखै गोख्रोङैनो मानो एक्सन खामानिखौ लायाखै ना भिसिडिसिनि गोरोन्थि दङ ना मेम्बारनिफोरनि गोरोन्थि दङ ना सोरबा न' गभर्नमेन्टनि न' हरग्रा बेफोरनि भुल दं गोरोन्थि दङ थ' बेफोरखौनो एसे नायनानै जुदि प्रमद बर'आ जुदि गोसो होयोब्ला प्रमद बर'आथ' हास्लाबा रनजित बसुमतारियाथ' दिनै बेफोरखौ एसे गोसो होनो हायो थ' ओंखायनो बेफोरबायदियावहाय रनिकाटा ओनसोल बायदियावहाय थाइखाजरा भिसिडिसि आन्डाराव चेयारमेनफोर थानायनि आन्डाराव चेयारमेननि आन्डाराव जेसेबां न' मोननाय थ' बेफोरबायदि रायजो राजाया माबायदिहाय रनजित बसुमतारिखौ मोजां मोनगोन आरो नेक्स्ट टाइमाव 2025आव माबायदि भटखौ मोनबावगोन थ' रनजित बसुमतारि बिथाङा जुदि भट लुबैफिनदोंबा 14 चिराङाव ओंखायनो नैबे न'फोरखौ एसे कमप्लिट खालामनानै हो नङाला नोंथाङा मालाबाबो न' भट मोननाय नङा होसोजागोनसो नोङो भट बिनो थाङोब्ला एबारावहाय थ' बेखौ एसे मोजाङै सिन्था खालामना लानायाबो मोजां थ' बिसोरनि जायफ्रा न' मोननाय व्यक्ति बेफोरनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों दान्दिसे खोनासंनानै लानि बिनि उनावहाय जोबथानायाव फंनैसो एसे बुंबावनि आं जोङो रनिकाटा भिसिडिसिनि आन्डाराव गामिया जाबाय भुपार बालाबारि जोंनियाव जितु गभर्नमेन्टआ जितुनाखि न' मोनदोंमोन 11 सननि सार्भे बे न'खौ अननानै हरदोंमोन गभर्नमेन्टआ बिनि समाव दिनैसिम जोङो एप्रिल मासनि माबानिफ्राय स्टार्ट खालामबाय न' लुजेननायखौ बे चेयारमेनआ थिकादारनि थ्रुयै माने जोंनो हाजिरा हुजिरा लानानै लुजेनदोंमोन बिनि समाव दिनैसिम जोङो दिनैहाय बे 10था न'आ माखासेया जानायनि खेथ्रआव बे 10था न'खौ पेन्डिं जाना दङ बे पेन्डिंनि खेथ्रआव दिनैसिमबो माने लाहार फाहार खालामनाय नुवाखिसै बेखायनो जेनाखि बेनिफिसारिफोर बेस्राफोर गरिब गुन्द्रा गासैबो सोरबाबा हा हु गैया न' जोंनि एसे खलबसे हायावनो सोरबा बिदा फंबाय बुरजा दङ सोरबा फिसा फिसौ बुरजा दङ बिहामजोफोर दङ बे जायनिखि बोराय बुरै उन्दुग्रा न' बेखौनो सिफायनांबाय थाबैनो लुगोन होननायखाय दा बेखौ लुफुङाखिसै दिनैसिम बोसोरसेयानो बारलायलांसै दा बेवहाय जोंहा बिराद उसुबिदायाव जाना दङ बेखायनो दुखु फुखु खालामदों जे जोंनि बेनिफिसारिफोरा दिनैसिम जोंनि न'खौ सरकारा थाबै लुना हामगौ होननानै आसा खालामना दङ दिनैसिम खिन्थु जोङो भिसिडिसिनि आन्डाराव थानानै भिसिडिसि मेम्बार एबा भिसिडिसिया जोंखौ दिनैसिमबो न'नि थाखाय जेखौ माबाखौनो लाहार फाहार खालाम दिनैसिमबो खालामनाय नुवाखै दङ जे आगोलाव जिथुनाखि बे स्टार्ट खालामनायनिफ्रायनो दिनै सोरबा पिन वालावनो दङ सोरबाबा हाफ वालावनो दङ बेखायनो जोंनि न'खौ लुफुंना होनाय नङा होननानै माखासे मानसिया सम्भाबना खालामना दङ आरोखि पाब्लिकफोरा बेनिफिसारिफोरा दा बेखायनो गामिनि जानानै आङो जाहाथे गामिनि गार्जेन जानानै बेखौनो आं खैफोदखौ दिन्थियो जे बेनिफिसारिफोरनियाव माने सोंनानै मोनगोन बिथांमोनहा जे दिनैसिम नंगौ नोङा माने थाखा फैसाया बेसेबां हरदों हराखै नोंखाय बुंना नोंखौ बुङो दा आं खोनादों 2 किस्ति करि हरजोब्बाय सरकारनि आखायाव जे बुंदोंमोन जे सरकारफोरा मिटिङाव बुंदोंमोन ब्लकआव थांदों भिडिअ फैदों चेयारमेनफोर मिटिं खालामनानै बुंदोंमोन जे बे न'खौ जुदि जाय बेनिफिसारिया गाव गाव लुनो होननानै लुफुङाबा जेल जानांगौ होननानै बुंदोंमोन बिनिखौ गिनानै जोंहाथ' गरिब गुन्द्रा मानसिफोर सोरबाबा हयथ' माबा लोमजानाय सानाव बाहायफ्रांगोन मैगं थाइगं बाहाय जाफ्रांगोन खरसा खालामफ्रांगोन बेखौ गिनानै
बिसिडिसियावनो जमा होजोबदों चेयारमेननि आखायाव जमा होजोबदों 2 किस्ति फार्स्ट किस्ति जाहैबाय 32,000 ना 32,000 उनाव सेकेन्ड किस्ति 48,000 80,000 करि थाखाखौ हैदों होननानै आङो जोंनि गामिनि बेनिफिसियारिफोरनिफ्राय खोनानो मोनदों। न'फ्रा माबायदि अबस्थायाव दङ दा? न'खरमाबो दा नैबे पेन्डिंआव जाना दङ सोरबा पिनवाल सोरबा हाबवालाव जाना दङ दिनैसिम लुफुंनायखौ नुवाखै आङो दिनै आङो गामिनि गार्जेन जानानै आंनि गामियाव थानाय हिसाबै आं नुगासिनो दङ दिनैसिमबो आं लुफुंनाय नुवाखै बेखायनो बेनिफिसियारिफोरा दुखु प्रकास खालामना दं जे जोंनि न'खौ लुफुंनाय नंला नामा बेखायनो दा लुगैदों जे दानि जोंनि सरकारा आसाम गभर्नमेन्टआनो जा बा बिटिआर सरकारानो जा बे न'खौ जोंनो थाबैनो बे मास मोनसे मोननैनि गेजेराव जाहाथे लुफुंना होयोबा जों गोसोखौ मोजां मोनगौ होननानै बेनिफिसियारिफ्रा आसा खालामनाय खिबाय दा बेखिनियाव बेनिफिसियारि बिथांमोना सैथो ना असैथो बेनिफिसियारि बिथांमोना गावबा गाव न'खौ आङो माने जागोन होननायखाय आङो मोजाङै मोजां गथायदोंमोन नाथाय दासिमबो आंनि न'आ जेबो जायाखै हाबवालिनो दङ थाखा फैसाखौ जोंथ' सिगाङावनो हरजोब्बाय दा आं जोबोद उसुबिदा गोलैना दं आंल' नङा रायजो राजा गासिबो न'खरा जोङो थानाय न'खौनो सिफायनानै थाब हागोन होननायखायनो जों सिफायना होदोंमोन नाथाय जों दा बे न' गंसेयावनो ज'-ज' खालामनांगौ जाहैबाय बहुद उसुबिदा एसे अनलायनानै थाबैनो लुना होबा हामगौमोन जोंनि थाखाय सरकारा जों आं बेखौनो आसा चेयारमेननि आखायाव गथायजोब्बाय चेयारमेननि आखायाव गथायनानै चेयारमेना बुंबाय जों आं लुसिगोन दा बेबायदि होननायखाय जों चेयारमेननो गासिबो गथायदों 2 किस्तिबो आरोखि थांबायबो मा फिननाय होदों अफिसावबो थांबाय आरो लामा सामा जोङो न'आव थांनाबो बुंदों बियो र' साननैसो थाथ' एसे माबा मिस्ट्रि जायाखै थाखा फैसा एसे खम जाथ'दों र' बानायगोन नै दासिमबो गैया नै दाख्लैबो सोंबावबाय जों जे माबोरै जाखो सार जागोन खालि जागोनल' होनो आरोखि खिन्थु दासिमबो जों बे नुनो मोनाखै आरो दानो जाफ्रामबायानो बारबायानो होनजाबाय दानो मा नाम चेयारमेना मा नाम? चेयारमेना निरद मेम्बाराथ' जोंना आगोलाव बै माबासोमोन दाथ' बे गैलिया दा जोंनि चेयारमेनानो जाबाय जोंनाव मेम्बारा गैला बे बुहुरफाराव चेयारमेननि माबायावनो जोंनाव मावजोब्बाय आरोखि फिलिमोन सिगां हनै बेयाव बे गैला आरो दिनै न'आ सोरनियावबा कमप्लिट जाजोबाखै सोरनियाबा हाफ वाल जानानै दं सोरनियाबा ओरैनो जागायजेननायल'नो खुन्थिया गायसनजेननायल'नो बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों जायफ्रा बेनिफिसियारि जायफ्रा न' मोनगिरिफोर बिगोमाफोर दिनै बिथांमोना दिनै हा हु गैया बा माबा मोनसे गायना जानो थाखाय मोनसेबो हा गैयि खुनुरोखोम न' गंसे दङ मोनदोंमोन गभर्नमेन्टनिफ्राय थ' बेखौबो जुदि आद्रा खालामनानै होयोब्ला मोजां मावफुंनानै होआबा ना दा बेल' खुंथायाव थाग्राफोरल' नङा दिनै हयथ'बा बे नैबे जायफ्रा न' मोननाय 2011नि बाथ्राखौ बुंदों सोरबा सोरबाया गोबाव समनिफ्रायनो मोननायनो फैनाय न' बेफोरखौ जुदि कमप्लिट खालामनानै होआबा बबे बिथिङाव मावफुंजोबनानै होगोन थांनाय सरकारा जुदि मावजोबनो हायासै आद्रा थादों थ' दिनै बेफोर बाथ्राखौ नैबे न'फोरखौथ' कमप्लिट खालामना होनांगौ नैबे दा थानाय बिथां रनजित बसुमतारी इएमआ बिथाङा कमप्लिट खालामना होथारनांगौ बेफोरखौ थ' बेफोरखौ खालामालाफानो बिसोरो माखौ अनलि भट बेंकखौ लुबैनानै 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंबाय थादों 17 बोसोराव जाख्ल'दोंबो खामानिबो मावदोंबो बबे बिथिङाव मावाखै बिसोरो ना लामाखौनो मावाखै ना इउनिभार्सिटि कलेजखौनो लुवाखै ना बबेबा मोनसे दालांखौनो बानायाखै थ' दिनै 17 बोसोरनि बाथ्राखौ लालायनानै रनजित बसुमतारीया बे 17 बोसोराव जाख्ल'दों ना नोंथांनि गभर्नमेन्टआवनोथ' दासिमबो जाख्ल'नाय दा बुंनो थाङोब्ला नैबे दा PMY न' मोननाय गभर्नमेन्टनि न' दिनै बेफोरबायदिखौबोथ' नोंथांमोननि गभर्नमेन्टआनोथ' जाख्ल'दोंना बेफोरखौ नोंथांमोननि खुंथायाव थानायावनोथ' सोरबा नङा सोरबा सासेथ' जादोंना बेखौ जों जादोंसो होननांगोन बेखौ इनकमप्लिट जिहेतु न'आ दिनै जाय बिगोमा न' मोननांगौ दिनै बेफोरबायदि न'खौनो मोनाखैबा जों जाख्ल'दोंखौनो होननांगोन थ' लोगोफोर दिनै बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनो